सेलेब्रेशननि दिनैनि बे मोनाबिलियाव नुजाथिफैनो हानाय हारिमु आयदायाव नुजाथिफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो जोंनि डिमाकुसि हालामनि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनाय अननायखौ बावहरबाय। नोंथांमोनाथ' एसे मोसानाय नङा बायदि मोनदों आं बेनि थाखाय मोसागोन दोंसे गुबुन मेथाइ खनना लाग्रोन नामा बेनि उनाव मोसानाय जागायगोन ना मोसाग्रोगोन अके मोसागोनबा खिन्थु आङो मोसानाय मेथाइ खनगोन आरो जुदि मोसायाबा गुबुन मेथाइ खनगोन दे मोसागोनथ' एसे गसंनानै मोसानांगोन खिन्थु गासैबो बरिया सिख्लाफोर सेंग्राफोर एसे गसंनानै मोसायोब्ला गाहाम मोनगोन ना सेंग्राफोर बरिया Thank you. Beda sih kalau pun ada yang ini, mereka pun ada yang bawa kanku, siapa lagi tuan. Thank you.